फैसानि थाखायसो हाथियार लाना फैनांदोंना ओमफ्राय बेखौ माने धमखिदों मादों लोंनानै फैदों जुमाय लोंना फैदों होनदों खिन्थु बे जुमाय बे गावखौनो मोजां रबिराम नार्जारिया गावखौनो मोजां मानसि सानदों नामा? गावबोथ' स्करपिय' खावनानै बै गुवाहाटि जेलाव 3 मास जेल जाना फैनाय माने गावनि फैसानि थाखायसो फैसा मोननि थाखायसो पुलिस लाना बिनानाव आं बेखौनो बुंनो सानो आंनि बिदानि सायाव बुहुद गाज्रि बरनाम होदों बियो सम्पति धेर दङ होनदों आरो गथ' गथाय हाराहास्ति खालामो होनदों आरो अन्यान्य केलेंकारि दं होननानै बुहुद बरनाम होदों बियो बेफोर गासिबो मिसा गावखौनो बे बुहुद मोजां मानसि सानदों नामा गावखौ बुंनांगौबाथ' जों बुहुद बुंनो हायो खिन्थु जों बेफोरबायदि बुंनो सानाखै गावबोथ' बियो गुवाहाटि जेलाव स्करपिय' खावनायनि थाखाय जेल जाना फैनाय मानसि होमबाबो जों बेखौ जेबो बुङा जोंथ' उन्दैनिफ्रायनो नुनाय मानसि बे गावहाबो बुहुद केलेंकारि दङ जोंनि बिदानि न'आवनो बुहुद फिल्म बानायनानै बुहुद जाबोनाय थाबोनाय मानसि बियो सेंग्रानिफ्रायनो दा जोंनि बिदानि न'आवनो बिसोरो हौवाबो हिनजावबो थानानै फिल्म शुटिं खालामनानै बेयावनो जाबोनाय थाबोनाय दा जानानै बियो आंनि बिदाखौ बरनाम होबावबाय बियो मा होनदोंमोनथाय माने बे थारायबारि गामिनि रबिराम नार्जारिया आंनि बिदानि सायाव बुहुद गाज्रि बरनाम होदों बेफोर गासिबो मिसा बे गावखौनो मोजां रबिराम नार्जारिया गावखौनो मोजां मानसि सानदों नामा गावबोथ' स्करपिय' खावनानै बै गुवाहाटि जेलाव 3 मास जेल जाना फैनाय मानसिसो जों बेफोरखौ बुंनो थाङाखै खिन्थु बियो आंनि बिदानि सायाव बुहुद गाज्रि बरनाम होदों बेफोर खोथा बायदिसिना बुंनायफोरा गासिबो मिसा खोथा बुंदों बियो गारिया 10 लाखआव लानाया हय माने 10 लाखआव गारिखौ रायलायदोंमोन आरो ना एग्रिमेन्ट जादोंमोन नैयाव आंनाव अरिजिनेल लेखाया दङ गारिया आंनि नामाव दंमोन आंनि नामावनो माने आंजोंसो एग्रिमेन्ट जादों आरो खिन्थु बेजों एग्रिमेन्ट जायाखै ओमफ्राय बे सरि नजिरनि खोथा लानानै बे बायदिसिना बुंदों आरो ओमफ्राय गारिखौ बियो लानानै माने 5 मास सालायनानै गारिनि फैसा होनो मिथिया मानो मिथिया बेफोरबायदि जाबाय फन हरबाबो रिसिभ खालामा आरो लोगोबो मोना माबो मोना अबाव थायो ओमफ्राय फनबो रिसिभ खालामा ओंखायनो बुहुद माने बार माने फन खालामबाबो मोनैनि थाखायनो माने पुलिस लानानै बेखौ माने फैसाखौथ' लांनांगोन ना पुलिस लानानै फैनांगौ जाबाय आरो ओमफ्राय पुलिस लानानै फैनानै बिदि फैनानै माने गावनि फैसानि थाखायसो फैसा मोनैनि थाखायसो पुलिस लाना फैदोंमोन ना ओमफ्राय बे खोथाखौनो लानानै माने बुहुद माबा माबि बुंबाय आरो अन्यान्य खोथा बरनाम होदोंमोन गावसिनाव फैनानै पुलिस लाना फैनानै बन्दुक देखायनानै पिस्तल देखायनानै धमखि होदों मादों माबा माबि खोथा बुंबाय बेफोर गासिबो माने बे बुहुद मिसा खोथा बुंदों आरो बन्दुक देखायनानै मानानै धमखि बिदि खालामाखै मायाखै बन्दुकथ' लाबोआखै बियो बन्दुक सुन्दुक लायाखै बिदि अबाव बन्दुक लानानै फैनो माने गाव एक्सट्रा पिस्तल दं मा दं होनदों बिदि एक्सट्रा बिदा पिस्तल लानानै फैयाखैना बियो बे पुलिस मानसि लाबोनायाथ' हाथियार लाना फैखागोन हाथियार लानानै फैदों फैसाखौ माने फैसानि थाखायसो हाथियार लाना फैनांदोंना ओमफ्राय बेखौ माने धमखिदों मादों लोंनानै फैदों जुमाय लोंना फैदों होनदों खिन्थु बे जुमायखौनो बिदि लोङा जुमाय लोंफेरानो आरो बे डिउटियाव फैनाया बेखौ माबायाव पुलिस लानानै हाथियार लानानै डिउटियाव फैनाया बिसोरो बोरै जुमाय लोंनानै फैगोन नामा जुमाय लोङाखैनो जुमाय लोङागाराखौनो जुमाय लोंदों मादों जुमाय लोंनानै फैदों आरो हिन्जावखौ बुनो नागिरदों मानो नागिरदों बिदि बुंदों खिन्थु हिन्जावखौबो बुनो नागिराखै भिडिअ खालामबाय थादोंमोन हिन्जावा माने खोथा रायलायनायाव माने भिडिअ खालामबाय थानायखाय है होगार होननानै बुंदोंमोननो ओमफ्राय बेयावनो माने मबाइला गोलैहां जाबाय ओमफ्राय बेखौनो माने बुनो नागिरदों मादों बिदि होनदों आरो धन सम्पतियाथ' बिदि जोंना आवगोलनिफ्रायनो आं हाबा जानायनि उनावनिफ्रायनो जोंनियाव गहपुर टाउनाव हा लानाय दंमोन गहपुर टाउनाव बे सिभिल हस्पिटाल खाथियावनो हा लानाय दंमोन बे हा लानाय ओमफ्राय बे हा लानायखौ उनाव फानबाय गावनोनो फानदोंमोन ओमफ्राय दा बे मा खालामखो बेखौ गावनोनो फानदोंमोन आरोना ओमफ्राय बेनिफ्रायनो हा लानानै जोंहा हजों तेजपुराव हा बायनानै न' लुबाय जोंना बाबायाबो फौजियाव दंमोन नालाय बाबायाबो रिटायार जानानै फैसा एसे हरबाय बेफोरजों न' लुबाय लन लानाय दंमोन लन लाबाय
बेफोरसो ओमफ्राय मा बुंदोंमोन केलेंकारि माबा माबि गथ'फोरखौ टर्चार खालामो बुयो बिदि होनदों दा निजेनि फिसाखौथ' फोरोंनो नागिरबा मानो नागिरबा नों निजेनि फिसाखौबाबो एसेबाबो बुगोन रायगोन फोरोंनो थाखायथ' माबागोन ना खिन्थु बेथ' बिदि टर्चार खालामाखै बुवाखै बे जोंहानि आब'नि फिसाजो सासे दंमोन आब'नि फिसाजोआ न'आव थांनो नागिरनायखाय माने न'आव थांनो मोनैनि थाखायसो बियो खारलांदोंमोन न'आव थांसै होननानै बेनो आरो ओमफ्राय सासेयाथ' उन्दैनिफ्रायनो लांनाय जोंहा खांनो लांनाय बेखौ स्कुलाव एडमिसन होनानै बे स्कुलावनो थांबाय थायो स्कुलाव फरायो मायो बेफोरखौथ' बे मिथिया मोजां खोथाखौथ' बुङाखै जेनेबा अकल माबा गाज्रि खोथासो माबा माबि बुंदों बदनाम खालामदों ओमफ्राय इयो होनदों गारिखौ माने 5 मास सालायनानै बियो 3 मास सालायबाय माबा सालायबाय होनदों ओमफ्राय गारिनि खोथा गारिखौ माने 20,000 खरि होगोन होनदों मासाव 20,000 खरिथ' जाया मासाव स्करपिय' गारिखौ बोरै 20,000 मोननो इमान सहस नङाना ओमफ्राय जोंनि इनस्टलमेन्ट होनांगौ जोंहा मान्थलि 25,000 इनस्टलमेन्ट होनांगौ होमबा बोरै बिनो 20,000 बोरै होनो ओमफ्राय